बे बाक्सुफोरखौबो उल्टां पाल्टां खालामनानै आंनि जे माखासे मार्कशिटफोर दं माखासेखौ नागिरना मोनबाय माखासे डिग्रीनि सार्टिफिकेटखौ आं मोननाय जायाखिसै 3 किल'मिटार 5 किल'मिटारसो गोजौआवनो गिदिंखन थिंखौ लांदों आंनि मुङा श्री राजु नार्जारी गामिया मुजाथि गाम आंनि सार्टिफिकेटनि जायफोर मोनदों बिथांमोनहा आंनो होफैयोब्ला मोजां जागौ सार्टिफिकेटनि मुङा DLED कर्स गासै 6टा सार्टिफिकेटआ गोमानानै दं मार्कशिट अरिजिनेल सार्टिफिकेट एडमिट कार्ड बेनो आरो आं दा टिचार मावगासिनो दङ साइन्स टिचार गाम्बारि बिल RNBM एमालगेमेटेड हाई स्कुल आं उन्दुग्रा रुमाव आं जेब्ला हाबफैयो माने बारखौ मिथिस्लाबै माने 1 सेकेन्ड माने बे समावनो माने रुमखौ ओरैबायदि गुंग्रुं गांग्रां खालामनानै रुमनि थिंखौ ओरैबायदि उरायहोलांदों बियो 200-300 स्पिडसो थिङानो उरायलांदों जे जोंनि गामिनिफ्राय 3 किल'मिटार 5 किल'मिटारसो गोजौआवनो गिदिंखन थिंखौ लांदों आरो बेवहाय आंनि डकुमेन्टफोर दंमोन आरो बे बाक्सुफोरखौबो उल्टां पाल्टां खालामनानै आंनि जे माखासे मार्कशिटफोर दं BEdनि DLEdनि MScनि बे सार्टिफिकेटफ्राबो दुब्लियाव उरां फारां माने गोग्लैना हैजोबदों माखासेखौ नागिरना मोनबाय माखासे डिग्रीनि सार्टिफिकेटखौ आं मोननाय जायाखिसै दा बेखौ नागिरगासिनो दङ आरो सोरबाफोर खाथि खाला सोरबाफोर मोनदोंब्ला आं आंनिफ्राय गोरबोनिफ्राय गोसो सिंनिफ्राय रिकुवेस्ट खालामो जाहाथे मोनोब्ला होफै माने बे सार्टिफिकेटआ आंनोसो नांगौ गुबुननोथ' जेबो सलिया जाहाथे सोरबाफोर मोनदोंब्ला अननानै आंनोबो होफै जाहाथे बे सार्टिफिकेटखौ बेखौ आङो खावलायनाय थाबाय आरो ओरैनो जोंनाथ' न'आ 6टासिम दंमोन आरो बे 6टानि गेजेराव गासिबो थिङा उरायलांजोबदों बे थिंखौ नागिरबाबो मोनाखिसै दा जोंनाथ' बे गामियाव बयनिख्रुइबो बांसिनानो बिफाङा खमसे खम 800 दालसो गय दंमोन गाम्बारि बिदिनो 100 दालसो दंमोन सिगुन दंमोन जेन'बा 50 दालसो आरो बोरमा दाउ बहा उरायलांजादों बेखौथ' हिसाबानो गैया माने 8टा बोरमा दंमोन आरो दाउआ बिदिनो 40टासो दंमोन बिसोरबो माने दाउखौ दा नागिरोब्ला मोनला आरो मासेसोल' दङदां दा माने फ्राय उरायलांफाजोबदों ओरैबायदि स्पिड बे बारा माने जोंनि न'आवनो ट्रायंगेल जादों ट्रायंगेल माने सोनाबजों फैदों साजों फैदों आरो खोलाजों फैदों मोनथाम साइडजों दिग जानानै ओरैबायदि साफ्रेनानै जोंनि न' सेरजों गिदिंनानै बे न' थिंखौ उरायलांफा होजोबनाय जादों आरो কি হে বকুল মোক চোক উফন্দা আহিছা যে তোৰ কামটো মানে আজিও নহ'ল ন নহ'ল আৰু নহ'ব যেন লাগিছে দিছপুৰলৈ তাঁত বাতি কৰি আমনিয়ে লাগি গৈছে কিয় যে অফিচবিলাক দিছপুৰলৈ লৈ গ'ল নহয় তাতে গৈ একো আও ভাৱে নাপাওঁ ঠিকেই কৈছ এই অকৰ্মণ্য অধ্যক্ষ নেতাৰ হাতত শাসনবাৰ তুলি দিয়াৰ ফল এয়া তই জাননে এটাকৈ 14টা অফিচ এইখন চৰকাৰে দিছপুৰলৈ উভতাই পঠালে ৰাইজে ভোট দিছিল নহয় তাঁত বাতি কৰি থাকক এতিয়া তাকেহে BTCয়ে এই বিভাগকেইটাৰ ওপৰত নিজৰ কৰ্তৃত্ব হেৰুৱালে অকৰ্মণ্য নেতাক আঁতৰ কৰক নাঙলৰ ছবিত ভোট দিয়ক 14টা বিভাগ পুনৰ উভতাই অনা হাগ্ৰামাৰ প্ৰতিশ্ৰুতি BPFৰ মূল মন্ত্ৰ সম উন্নয়ন সম অধিকাৰ